हेल' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोसे नोंथांमोननो आं दिनै जोंनि भारत हादरनि माहाजोनसिन सुबुंफोरखौ उनफारसे 10 जन मानसिनि बा 10 जन मानसिनि खोन्थानो नागिरदों। 10 नाम्बारनिफ्राय आं उल्थायै खोन्थाबोगोन। नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय। नोंथांमोना सानफेराखैबो जानो हागौ। नायलांदो 10 नाम्बाराव नाय मा दङ। दिलीप सागाबी 53,200 crores। दाना 9 नाम्बाराव नायदो। 9 नाम्बाराव गौतम आदानी 60,900 crores। दानिया 8 नाम्बाराव नाय फायराज बनवाला 66,500 crores। दानिया 7 नाम्बाराव फै 7 नाम्बाराव राधाकृष्णन दामानी 77,700 crores। 6 नाम्बाराव नाय दानिया कुमार बिरला 77,700 crores। बिसनाबो एखे। दानिया नेक्स्टआव नायबावदो 5 नाम्बाराव नाय उदय कटाक 82,600 crores। 4 नाम्बाराव नाय लक्ष्मी मेटेल्स 95,200 crores बिथांनाबो। 3 नाम्बाराव नाय शिव नादर 1,03,200 crores दं बिथांनाव। 2 नाम्बाराव नाय आजिम प्रेमजी 1,50,200 crores। दानिया लास्ट 1 नाम्बार भारतनि माहाजोन बे जाहैबाय मुकेश आम्बानी। बेनाव 3,50,000 crores दं रायजोफोर। बेनो जोंनि भारतनि रिलायन्स कम्पानिनि